अखानायलायबाय खामानियानो खामानि खामानियानो खामानिसै अखानायब्लानो माइनि खामानि रबारनि खामानि खामानियानो खामानि खामानियानो खामानिसै माइ दोनदों जायगा गैयिनि माइआ नैयावबो माइ दं नाय देब्रनि खेथि बेफोरो नै आबै सनाया साहाजों बिस्कुट जादों आबै जानायसाय सना हामा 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 बिस्कुट जादों हा जानाय गुसु जाबाय गुसु जाला जेबो जायालै मटु मटु नै आयंआ बोरै आथा लाबोदों सों जाबाय आथा बियाय सान्दुं नांबायथ' ना रानगोन आरो साननैसो फोराननो मोनब्लानो हा रानबाय स्राव स्राव जाबायानो माइ फोरानगासिनो दं हाब दासो खामानिया एसे रेस्ट जासिगोन हा त्रिसथा ना बेसेबाल'सो आथि गैया बिगासे माइया खनसायनायसो मान सनमानखौ लाखिनानैसो हाबाय आं नङाला मोसौ खाहाजोबगौमोन आं हाजोंफोरनो लक्ष्मि बुस्थुखायसो माइ लामगासिनो दं जाहानि बियाय एसेनोसै नायग्राफोरनिसिम गोजोननाय थाबाय।